नोंथांनि मुङा नरेन कसारि नङा होमबा? नरेन कसारि। ओमफ्राय नोंथाङा जितु प्रजेक्ट खुलिदों बेवहाय जा प्रजेक्ट अमानि प्रजेक्ट बेयो मा समनिफ्राय खुलिजेनदों? आं बे थांनाय 26 एप्रिल 26 एप्रिल थांनाय बोसोरनि ना? नै दा सोलिबाय गोदानै खुलिदों नङा होमबा? ओमफ्राय बेयाव नोंथाङा माबायदि प्रफिटेबल जानो हादों? दा आं प्रसेसखौ दा माने लादोंसो आरो प्रफिटआ जायो मास बे आंबो मोनदों। अनेक फार्म भिजिट खालामबाय ट्रेनिं लाना फैबाय। दा बेखौ नुनानै आं गोसो गुदुंहै आं दायो फार्मखौ बनायनो थाखाय आखायाव लादों आरो हार्डलि आं खुब खस्थ' खालामदों आं साक्सेस खालामनो थाखाय आं नाजागासिनो दङ। ओमफ्राय जियानो जादोला बे प्रजेक्टखौ खुलिनायाव नोंहा बेसेबांसो खरस थांदों दासिम? दायो बर्तमान 2,85,000 थांदों दायो। बेखौ अनसुंथाइ नोङो सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा? ग्रेन्टफोर मोनदों नामा? गैया, आं दा अनेक गिदिंबाय थादों लन लानो थाखाय बेंकनिफ्राय जेबो रेसपन्स मोनाखै। आसा फैना दङ मोनगोन होननानै। ओमफ्राय सरकारनिफ्राय माबा मोनसे नोंनि जितु फार्म खेवदों बेखौ नों दायो एस्टाब्लिश खालामजेनदों बेयावहाय सरकारनिफ्राय माबाफोर भेटेनारियानो जा मायानो जा बे बेलायाव नोंथांनि बे फार्मखौ नायगिदिंनो फैदोंना? गैया, रावबो फैयाखै आरो ना? गावआनो ट्रेनिं लाना ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बेमार आजार बायदिसिना। दा भेटेनारिनि गासै नलेजआ नोंनियाव दङ आरो? फ्राय दंफ्रामो गोरोन्थि गैया। ओमफ्राय बे प्रजेक्टनि बादै आरो माबाफोर प्रजेक्ट लाबावनो सानदों नामा? लादों माने दा बर्तमान 1.5 हेक्टर फिसारि फार्म दङ। दा बेयाव आं भेराइटिस हांसो लाबोगोन, दाउ लाबोगोन आरो फार्मखौबो इन फिउचार आं एक्सटेनसन खालामगोन। बेनि थाखाय आं नाजागासिनो दं। दा माबेसे दङ ओरैनो अमाया? दा फिसा दङ 46। प्रडाक्टबो जायो आरो ना? प्रडाक्टबो जायो, फिसा फानगासिनो दं आं। बेखौ खुंगुर होनना बुङो। ओमफ्राय मा जाथिनि अमा दं नोंनाव? दा आंनि हेमसियार दङ। मबे? हेमसियार बेयो। बेखौ मा होनो? हेमसियार। बेनि जितु प्रडाक्ट बे प्रडाक्टआ मोजां जायोना? एकदम मोजां। 7 माह 80 किल' 90 किल' जायो बेयो। 7 माहायाव? आरो बे बेलेग जात दङ नैफोर क्रस, हेमसियार क्रस। क्रस आरो बेयो ना? आरो मास दानबेसे नाङो बेयो बेनि प्रडाक्टखौ मोननो थाखाय? फिसा मोननो थाखाय फिसाया जायोब्ला जों बुन्दा लागायगोन बेखौ सार्भिसिं होनना बुङो। 3 माह 23 दिन 22 दिनावहाय जों फिसाखौ मोननो हायो आरो। थारैनो नोंथाङा बेखिनि प्रजेक्टखौ खेवना लानानै नोंनि न'खर बेंनायनि बेलायाव नों गावनो साबलम्बि जानो हादों नङा होमबा? जों सिन्था खालामनो हागोन होननानै। थिगानो। आरो बे नोंथांनि जा फार्म खुलिबाय बे फार्मनि खुलिनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जोंनि आसामाव थानाय रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा होनानै मेसेज हरगोन दायो? आङो साक्सेस जानायनि उनाव आं दा गुडफोरखौबो आं बिदि लोगो हमनानै आंनि न'आव लाना फैना देखायगोन आं अमाखौ माबोरै फिसिबा प्रफिटेबल जायो, फिसाखौ मारै मोननो हायो, बेफोरबायदि आं सिन्था सरसा मोनसे खालामबाय थादों। थेंक इउ। आं बर' रादाबनिफ्राय नोंथांखौ एके प्रडाक्सन बर' रादाबनिफ्राय दिनै लोगो मोननानै आं नोंथांखौ गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जोंनि उननि सानफोराबो जाहाथे बेबायदि खालामनो हायो बेखौ नोंथाङा सानो नङा होमबा? गावनि आथिङाव गसंनो हानायनि मोनसे राहाखौ खालामना लानाया गासैनि थाखाय प्रयजन नङा होमबा? नंगौ। थेंक इउ।